Lili, जेबो नुवाखै अखा नायदो केमेरायाव दै हाबजोब्बाय नायदो बेयाव फोथाराव दुब्लियाव मोजां मोनो माने दैज्लां बोथोराव नैबे दुब्लिया माइ गायनो खोथिया फुबाय दिनै ओइथिं आरो ट्रेक्टर हालेवबाय दङ नोंथांमोना नायनो हागोन नै बे दुब्लिया गायनाय जागोन आरो गाबोननिफ्राय नोंथांमोना नाय नैबे बिराद दै मोजां जादों नोंसोर गायाखैनो बेबो दुब्लि माइ गायग्रा फोथार गोजा बेयो